गहपुर हालामनि गासैबो नायगिरि बिथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय थाबाय। लोगोफोर, आङो नोंथांमोननो बुंदोंमोन ना गहपुरा आंजों गोथौ सोमोन्दो दङ होननानै। दिनै आङो नोंथांमोननो खिन्थानोसै मानो थाखाय आङो गहपुरजों गोथौ सोमोन्दो दङ। दा लोगोफोर, नैबे जाहैबाय गान्दा बिलो थांग्रा लामा। गिबियावनो 20-25 बोसोरनि सिगांनि खोथा आङो बुंग्रोनोसै। 20 बोसोर सिगाङाव, 20-25 बोसोर सिगाङाव जोंहा आबौआ बे गान्दा बिलो मुंनि मोनसे जायगायाव थायोमोन। नैबे लामानिफ्रायनो जागायोमोन। जेब्ला जों उन्दै उन्दैमोन, आखाइयाव हमफानानै जोंखौ आबौआ गावनि थिलिसिम लांफायोमोन। होमबाना लोगोफोर, नै जोंहा आबौआ ओरैबायदि समायना जायगायाव थायोमोन जे जेरैबो दै आरो गेजेराव मोनसे माजुलि बायदि फिसा दिप, बेबायदि जायगायाव थायोमोन। आरो दिनै बेबायदि माजुलि बायदि फिसा दिपआ दिनै माबायदि बेलेग जाथिजों बुंफबजोबखो, माबायदि बेबायदि गामि जाखो आङो मोनथिनानै मोनासै। आरो सोरनि आखाइयाव आबौआ होबोखो बेखौबो आङो मिथियामोन। नाथाय दिनै बे भिडिअनि गेजेरजों मिथिसिगोन। आरो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों मिथिनो लुबैयोबाथाय नायलांदो। स' लोगोफोर, बेखौ नोंथांमोना नायग्रोनाय। निस्सय नुबाय नैबेफोर गासैबो जायगा, नैबेफोरो बान्दोमोन आरोना, बान्दोमोन। ओमफ्राय नैबेबो बान्दोमोन, बेयाव लामा गैयामोन आरोना। ओमफ्राय बैयावसोमोन लामाया आरोना। ओमफ्राय बेफोरो सब गासैबो लोगोफोर, बेफोरो जोंहा आबौनिमोन आरोना। जोंहा आबौनि मुङानो जाहैबाय लहित बसुमतारीमोन। ओमफ्राय जोंहानि आबौनि न'आ नै बैयावमोन आरो दै लोगोफोर, ओरै थांनानै आरोना। ओमफ्राय नैथिंबो रावबो मानसि गैयामोन, जेबो बे एरियायावहाय, बे जायगायाव, बे गासैबो जायगायानो जोंहा आबौनि हारसिंनिमोन आरोना। ओमफ्राय नायदो नोंथांमोना दिनैयो माबायदि नुखो होनोब्ला, आं बैखिजा बारनानै थांनि, बै फिथायावनो जोंहा आबौनि न'मोन, आं बेखौबो नायहैथारनि दिनैयो। र' दै, आं ओइ मानसिजों रायज्लायनो दै, सिनायगोन दै। ও বাইদেউ, আপনার ঘর ইয়াত কোনটোত? অ তাতে ন। অ এইটো ঘৰৰ পাছফালে। অ কিবা? কিবা মানে মই ইউটিউবাৰ হয়। আপুনি মোৰ ককাক চিনি পাব নেকি? পাব? মোৰ ককাক চিনি পাব আপুনি? চিনি নাপায়। চিনি নাপায় না? নামটো ক'লেহে। এইটো গোটেইখিনি জাগাটো চব মোৰ ককাৰ আছিলে। ঘৰত আছিলেতো। ককা ৰাজগড়, অ। আমাৰ ককাই বাৰু দুটা দুটা তিৰি লৈছে। অ তাৰে মই নাতি হয়। তাকে মই চাব আহিছো মানে জাগাটো কেনেকে হ'ল। জেগাটো এইখিতেহে, এইটোহে বাৰী। অ এইটো আছিলে না? এইটোৱে। অ আৰু আমিয়ে এইটোতো লৈছেতো। হয় আমি নেকি? লৈছে। ইয়াত ইমান ডাঙৰ আৰু এইটোতো দীঘলকে বাঁহৰ দলং আৰু আছিলে। এইটো চব পানী আছিলে না? গোটেই পানী আগত পানী অ হ'ব মোৰ নোৱাৰে। ককাই খান্দা আছিলে এইটো গোটেইখিনি পুখুৰী। তথাপিও চাই পৰা অ ইয়ালৈকে। অ তালৈকে না? এইটো সিপাৰেও আছে অলপ। অ সিপাৰেও আছে না? অ। অ চাই লওক, চাই লওক। আগতে ইমান জংঘল জংঘল আছিলে। জংঘল আছিলে ন? জংঘল আছিলে। বহুত আমিয়ে মাছ আছিলে। বাৰী চাৰী বনালো আৰু তামোল চামোল ৰুলো। অ অ এই বাঁহ জোপাবিলাক, এই খাল বিলাক গোটেই আপোনাৰ নানায়ে কিবা বনাইছিলে। অ মোৰ ককাই খান্দিছিলে ন? অ। উম। এই বুঢ়াটো এই আমি দেউতা দেউতা বুলি কয়। অ দেউতা বুলি কয় ন আমাৰ আমি ককা? দেউতা বুলি কয়। অ মই তাৰে নাতি হয়। অ এইখিনি চব কিবা হৈ গ'ল ন? এইটো খাল এইটো গোটেই হয়। এইটো জেউৰাৰ পৰা এইটো আৰু ন? জেউৰাৰ পৰা এইটো গছৰ তলে তলে আছে। আগত অ নলা আছিলে। অ। এতিয়া অকণমান নলা। অকমান নলা আছিলে। অকণমানি আছে এতিয়া। এনে ঘৰটো আমাৰ ইয়াত আছিল নেকি ককাৰ না? আমাৰ ঘৰ এই ইয়াত। অ এই ইয়াত আছিলে। অ ইয়াত। অ। অ ইयाव दंमोन आरोना। এইটো নেমু বাৰীত আছিলে। অ নেমু বাৰীত আছিলে ন? অ পিছত আমি লৈ পেলাই নেমু চেমু লগালো, তামোল লগালো। আৰু অমিতা ডাঙৰ ডাঙৰ লগাইছিল না বাইদেউ? ককাই অমিতা ডাঙৰ ডাঙৰ লগাইছিল না? আমিতো অলপ সৰু সৰু আছিলো, একদম অলপ অলপ সপোন নিচিনা মনত আহে আৰু। হয় নহয় ন? অ হয় নহয়, আজি মানে একদম চাব আহিলো মানে সেইটো জাগাটো মানে। ল'ৰা ফালৰ নাতি নে ছোৱালী ফালৰ নাতি? মই ল'ৰা ফালৰ। জাম্বা যে আছিলে, আমাৰ দেউতাৰ নামটো জাম্বা আছিলে, ডাঙৰ ল'ৰা। এনে ছোৱালীটোৰ যেন পেহীৰ ইটো, পেহীৰ ল'ৰা এইটো, আমাৰ ককাৰ ছোৱালীৰ ল'ৰা এইটো। আৰু মই আৰু দেউতা ফালৰ ককা ফালৰ নাতি। দোকান আছে নহয়, চিনি পায়? চিনি পাব, চিনি পাব। ইয়াত আছিলে ন ককাৰ ঘৰটো। बेखौ बिथांमोना नारें बागान खालामबाय। ओमफ्राय नैबे नेपालि लामा आन्थिलाङा लादों आरो नैबेनो आबौनि थाग्रा थिलिमोन। ओइ दंफाङा दाबो दङ आरोना रायजोफोर, ओइ दंफाङा दाबो दङ। बे दंफाङावनो, बे दंफांजोंनो खाथाबनानै इयाव दै बैसां दंमोन। बे दै बैसाङावनो जोङो गेलेयोमोन आरोना। ओमफ्राय बेथिं सब दैयानो दै, न'नि सोरगिदिं दैमोन। ओमफ्राय बेयाव दिप मोनसे दंमोन माजुलि रखम। नै बैथिंबो नोंथांमोना दाबो फुख्रि रखम हाखर नुगोन, ओइथिंबो नुगोन, ओइथिंबो नुगोन। दा गोदोनिखौ माने गोसोखांबाथाय रोमै रोमै बयहाबो माने गोसोखौ गाबखांनाय मोनखायो। मानो होनोब्ला थांखांनाय जाथायफोरा एसेबाबो जोंनि मेगनाव मोदै लाबोयो आरो। बेबायदिनो लोगोफोर दिनैयो बे जोंहानि जायगाखौ नुनानै जोबोद गोसोखौ गोजोननायजों लोगोसे माने मेगनावबो एसेबाबो मोदैया ज्राम गखांदों। मानो होनोब्ला बेयाव जोंहा थानायमोनबा हयथ' बिसनाथाव थांनायाव दा जिथुनाखि थासारि बेबायदिया जानाय नङामोन होननानै आं सानो। आरो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बे खावब' सेन्टार गहपुर हालामनिनो बे खावब' सेन्टारनिफ्राय बारा गोजान जायामोन, एकदम साखाथियानोमोन। ओमफ्राय नैबेनो बे खावब' सेन्टारनि नैबे बे दलंनि बे उनखैजानि नाराबारि बे हायानो जोंहानिमोन। एसेबाबो बोरैबा मोनो आरोना गोसोखौ। इयुनाव जुदि लाफिननायनि सम मोनो बा इयुनाव जुदि लाफिननायनि चान्स मोनो बे जायगाखौहाय खथासेबाबो बाबानि मुंनि थाखाय आं लानानै दोनगोन बे गहपुर हालामनि बे खावब' सेन्टारनि हाखौ। लोगोफोर बेफोरो बोरै जाखो होनोब्ला बे भिडिअआव नोंथांमोननो आं बेखौनो बुङोदि मालाया जेब्लायबो मालायखा, गुबुना जेब्लायबो गुबुनखा। मालाया गुबुना मालाबाबो गावनि जानो हाया। बेबायदिनो गुबुन जाथिजों जोंहा आबौआ थगायजाबाय, नेवसिजाबाय आरो जायगाखौ गारनानै खारनांबाय। आरो सेकेन्डआव जोंहा आदैखौ गुबुन जाथियानो गुबुन हारियानो बरबाद खालामबाय, थगायबाय आरो बेबायदि जायगानिफ्राय खारनांगौनि गोनांथि जाबाय। मा होमबाना लोगोफोर निस्सय मिथिबाय जोंहानि स्ट'रिखौ एसेबाबो गहपुरजों गोथौ सोमोन्दो दं होननाया बेनोमोन। ओमफ्राय नैबेनोमोन उन्दैयाव गेलेनाया नैबे जायगायानोमोन, नैबे औवा सिङानोमोन। उन्दै उन्दैयाव जोङो गेलेनाया ना लोगो। नैबेयाव थाइजौ दंफां दंमोन फांसे, बेयाव थाइजौ दंफाङाव जोङो गेलेलायोमोन आरोना। ओमफ्राय ओरै टार्निंबाथाय नैयाव मानसिफ्रा बयबो गियोमोन, मानो होनबा हरबाथाय माबायोमोन आरोना। ओमफ्राय ओरैहाय नैबेयाव सब आनारस बागान दंमोन, जोंहा थाइजौ दंफां दंमोन। ओमफ्राय आं गहपुरजों गोथौ सोमोन्दो दं होननाया नैबेनो लोगोफोर, बेनो जोंहानि जोंनि जोनोम जायगा। नैबे बे हायाव नैबे बे जाय जिथुनाखि जोंहानि हा, नैबे सिटसेया पुरा सेन्टारनि बे हा माबासिम जोंहानिनो हामोन। ओमफ्राय दा माने बेखौ गुबुना लाबाय, ओमफ्राय दा जोंहा बेयाव गैलिया। ओमफ्राय जायखिजाया जोंनि जोनोम जायगाया, जोनोम जानाय हाया नैबेनोमोन आरोना लोगोफोर, बेवहायनो जोंहानि न'मोन। ओमफ्राय ना स' नोंथांमोना जोंनि बेबायदि जिउ जारिमिनखौ खोनानानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय। बा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों।